पिकनिक जानाय माने मा? पिकनिक जानाय माने एन्जयमेन्ट। पिकनिक जानाय माने मा? लावखार ओंखाम। पिकनिक जानाय माने मा? पिकनिक जानाय माने ओंखाम जानाय। निज्लागुरि पिकनिक स्पट। मा मेथाइ बिलाय? केन्डि फ्लर्स ना मा होनो? हा? केन्डि फ्लर्स ना मा होनो? दाउ बेदर। माबा सामब्राम गुफुर। नै थौसि गेरा। एनबि क्रिएशन हिन्जाव सामब्राम एवदों दाउ हांनाय। पिकनिक जाग्रा पार्टिफोर नांबाय। दायो नायदो पिकनिक जाग्राफोरखौ। बे फैलाव फोथारावनो मानसिफोरा पिकनिक जाफैयो। उन्दैफोर गेलेग्रा। नागिरना होलाय सासे। फिसा गोनांफोरखौ जा सानैबो। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। बे समनिफ्रायनो आङो न' फारसे थांफिनसिगोन। दा बाय बाय।